खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 7 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नखरनि रांखान्थि हालोदा गोसोखौ सिफायगोन। सोलोंथाइ लानो गोसो थासेयावबो मोनफुंनाय नङा, साना गोब्राबै बारगोन। वृष राशि, नखर सामलायनायनि गेदेर बिबान रुजुननानै गावनि हास्थायनाय लुबैनायखौ जानगाराव दोननांगोन। गोसोखौ गोरा खालामना सोलियोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। मिथुन राशि, लुबैनाय हास्थायनायखौ दबथायनांगोन। लब सानस्रिया जिउआव बारहुंखा लाबोनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। कर्कट राशि, थांखि लानायखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रोंगौथिनि थाखाय मुं गोसारगोन, जेनिबो आंखाल नुजाथिनाय नङा। सिंह राशि, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। गोसो गाज्रि सुबुंनि खैसाराव गोग्लैनो हागौ, सांग्रांथियै सोलिनांगोन। कन्या राशि, देहानि जेंनाजों भुगिनानैनो साना बारलांजोबगोन। गावनि थांखियाव दावगानो गोब्राब मोनगोन, गोसो गाबखांगोन। तुला राशि, बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। सिमांफोरा आबुं जागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। वृश्चिक राशि, बेसेन गोसा सोमोन्दोखौ खोमाना लानांनो हागौ। खामानियाव हेंथा नुजाथिगोन, हारसिङै मोदै हुगारगोन। धनु राशि, इसोरनि गोथार अनसायनाय मोनगोन। जुलिनि रादाब सौफैगोन, नखराव गोजोन थासारि जागोन। मकर राशि, आंगो लोगोखौ खोमानांनो हागौ। हारसिं रागा जोंखांग्रा जागोन, बिखा खामग्लिगोन। कुम्भ राशि, सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनो हागोन। दुखुथियाफोरनो दान होनानै बोर आरो मान मोननैखौबो मोनफुंगोन। मीन राशि, दान्थे बिदान्थेयाव गोग्लैनो हागौ। बायदि सोंखारिनाय खोनासंनांगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।